Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे फुंबिलि समाव आङो दिनै बयनिसिमबो बे रबिबार फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै बावहरबाय आरो दिनैनि बे गेदेर साना बयनिबो थाखाय आशीर्बाद गोनां जाथों दिनै हेपि सानडे लोगोफोर आरो नैबे फुंबिलि समनि उदालगुरिनि जे नुथाय आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै लोगोफोर नायलांबाय थागोन आंजों लोगोसे अलमास सारियालि तामुलपुर रड बिदिनो उदालगुरि मेन टाउन एसपि अफिस आरो बिथिं सानजाहा थांबाय रौता बेनो मेन अलमास सारियालि भेलु एन्ड भेराइटि बेनिफ्राय कानारा बेंक IDFC बेंक गासिबो दंजोबो आरो बेखिनियाव बेनिफ्राय आरो बड'लेण्ड नेट्रालय HDFC Bank बे जाबाय बिशाल मार्केट लोगोफोर उदालगुरि टाउननि जाबाय उदालगुरि टाउननि बेंक सारियालि सक आरोना लोगोफोर दिनैथ' सानडे नालाय आरो फुंनि सम फुङावथ' दखानफ्रा खुलिखाया दायो टाइमा जादों जोंहा 5:30 ल'सो टाइमा दायो नैबे जाबाय बेंक सारियालि सक उदालगुरि नैबेजों थांबाय रौता बेनिफ्राय आरो नैबेजों थांबाय जोंहा टंला तामुलपुर बेनिफ्राय आरो नैबेजों थांबाय मेन टाउन एसपि अफिस बेनिफ्राय आरो ओरै मोनसे जाहैबाय सारियालि हाबनाया बे गामिथिं हाबनाय आरो माइदांगुरि बेनो जाबाय उदालगुरि मेन सारियालि सक बेनिफ्राय नैबे जाबाय जोंहा फामि पेलेस हटेल फामि पेलेस नोंथांमोना जुदि हटेल नांगौ जायोबा नैबेयाव मोनगोन आरो बेयाव जोंहा रेस्टुरेन्टबो दङ मा होनना बुङो मामोन फामि पेलेस स्काइ गार्डेन आरो गोबां अफिसफोर दङ बेयाव कारेन्ट अफिस दङ बेंक दङ आरो दुर्गा मण्डप उदालगुरि टाउन बेनिफ्राय आरो नैबिथिं सिद्दा थांबाय आरो जोंहा बिथिं मिसन रड एसपि अफिस बाजार खला नैबिथिं थांबाय आरो ओमफ्राय ससे थांबानो रेल क्रसिं मोनबाय ओमफ्राय नैबे मेन सुइट बिदि बेनो आइ लाभ उदालगुरि बिदि दङ आरो नैबियाव बेनिफ्राय आरो नैबिथिं साहा थांबाय जोंहा गलमास सारियालि नैबिदि लोगोफोर उदालगुरिनि नुथाया फुंबिलिनि नुथाया
Parah juga. Iya, mistirannya. Oh, kepulauan Jayun. Oh. Oh, Rilalang tuh. Hotel berat punya sendiri bi. Hene. Udah sih. Orelana nih, kalau hati lana. Sebelah pintu masuk. Ini saat lahir. Lenta dulu. Tangsi다. Apa? Good evening लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे मोनाबिलि समाव आरोना नैबे जाबाय मेन उदालगुरि टाउन मोनाबिलि समनि नुथाय बियो लोगोफोर बोथोराथ' दिनाव ओरैबायदि गरममोन ना दाबोथ' ओरैबायदि गरम लोगोफोर न बा उदालगुरि टाउननि नुथाय मोनाबिलि समनि आरो उदालगुरियाव ओरैबायदि दा दसे जोंनि उदालगुरि टाउनाव ना दा दसे माया बांसिन सोलियो होनना बुङोबा फास्ट फुड बेलासिनि टाइमाव जाहाथे दिनै फास्ट फुड दखान नुगोन आरो ना माने कारेन्ट गैया दायो टाउनाव ओरैबायदि गरम साहा दखान आरो फास्ट फुड सोलियो ओरैबायदि गरम बेलासि सम ना दायो मोनाबिलि सम ये मेन्टु देखायसो साहा ना बरिया ना गारि सलायसो ना চলাইছো दे ठीक আছে এনে ঘূৰি আছা এনে ঘূৰি আছো মই माने कारेन्ट फैबाय दहायो कारेन्ट गैयामोन दायो 7टा जाबाय आरो ना मोनाबिलिनि समा 7टा जाबाय आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो ना लोगोफोर एसे शेयार खालामबाय जा उदालगुरियाव दा दसे ओरैबायदि मा होनना बुङो फास्ट फुड दखानफोर सोलियो आरो ना सोरबाफोर जुदि फास्ट फुड दखान होयोब्ला उदालगुरियाव फैसा खामायनो हागोन जेसेबांबाबो फास्ट फुड दखानफोरा सोलियो आरो ना माने ओरैनो बेलासि टाइमाव नोंथांमोना फैनानै होफै सोलिगोन आरो बेनिफ्राय आरो फिसा दा दसे उदालगुरियाव बिजनेसा दे अब्ला लोगोफोर आं बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय दिनै नोंथांमोननो मोनाबिलि समाव उदालगुरि टाउननि नुथाय नैबे जाबाय लोगोफोर उदालगुरि बेंक सक सारियालि मोनाबिलिनि नुथाय दै लोगोफोर नैबे मोनाबिलियाव उदालगुरिखौ नैबायदि नुयो दा नैबे जायगायानो जाहैबाय उदालगुरिनि सिङाव थानाय राम जनाकि सक मा होनना बुङो बेखौ पुराना बेंक सारियालिना बे पुराना बेंक सारियालि सिगाङाव जा स्टेट बेंकआ बेयावमोन दायोथ' बेलेगथिं थांबाय दा बेखौनो बुङो राम जनाकि सक आरोना आंथ' सानाव बहुद दिन्थिबाय बे एरियाखौ खिन्थु मोनाबिलि समाव दिन्थिनाय जायाखै मोनाबिलि समाव नुयो आरोना दे थिगानो दे
मा खबर सोंनाय नोङो ओमफ्राय सोंनाय लोगो मोनाखै लोगो मोनाखै दे थाथ' मिदुल दे अब्ला लोगोफोर बेंक सारियालिनि नुथाया नै बिदि आरो ना मोनाबिलि समनिया एसेबांखिनिखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामदों आरो ना लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे फुंबिलि समाव नोंथांमोननो नैबे फुंबिलि समाव मोनसे भिडिअ दिन्थिनो आङो सानबाय आरो ना लोगोफोर बे भिडिअआनो जागोन जोंहा फुंबिलिनि उदालगुरि टाउननि जे खामानि मावनायनि नुथायखौ आङो दिन्थिगोन दे लोगोफोर माने जोंहा उदालगुरियाव नैबेयाव रेल गेट दङ आरो ना लोगोफोर नैबे रेल गेटनि जिथुनाखि अभार ब्रिज जोंहा बेयो गोबाव बोसोर जाबाय जासिगोन होननानै ओरैबायदि खस्थ' मोनो बे रेल गेटनि थाखायनो खिन्थु दायो बे रेल गेटनि जिथुनाखि अभार ब्रिज बेखौ मावजेनसिगोन आरो ना लोगोफोर दा बेखौ मावजेननो थाखाय नैबिदि मेचिनफोर लाबोबाय आरो ना लोगोफोर आरो बिथिं कनस्ट्राक्सना जागायजेनदोंसो नै दिनै गिदिर मेचिन लाबोबाय पक्लेन लाबोबाय आरो कनस्ट्राक्सनखौ जागायजेनबाय आरो ना लोगोफोर नै बेखौ मा सिस्टेम बनायगोन बेखौ मिथिला बेखौ फुरा मा होनना बुङो बस्थायाव हा सोनानै जाबजोब्बाय नै फुरा होथेजोब्बाय आरो ना जाथारसिगोन अभार ब्रिजआ रेलवे अभार ब्रिजआ जाथारसिगोन उदालगुरियावबो मावबाय थादों लोगोफोर सिन्था खालामनांला अब्लाबो नांगोन मथा मथि 2 इयार्ससो नांनो हागौ 2 इयार्स कमप्लिट जानो थाखाय नैबेयाव मा खालामगोनथाय मिथिला फाइलिंनि थाखायसो बनायदों ना मा बनायदों सब बस्ता जाजोब्बाय आरो ना लोगोफोर बेनो दिनैनि फुंबिलिनि आपडेटआ लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिबाय आरो ना